हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआनो जाहैबाय बावैसो सिगां एमबि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय खामग्लिनाय गोसोनि मोदै आबुं मोनसे बर' सावथुनखौ बयबो बिथांमोना नायबाय जानांगौ। बे भिडिअआव फावखौ खालामदों मिथुराम, लीना, सुबर्ण, जुनाली, दांखोलोदो, जस, कृष्ण। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बिसोरखौ बयबो सिनायखायो जानांगौ। बे भिडिअनि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों मिथुराम ब्रह्म, डिरेक्सनखौ खालामदों सुबर्ण बसुमतारी, मुवा, देंखो आरो फुजा, ड्रन, नोजोर बर', डिअपि आरो एडिटखौ खालामदों नायस्रां गयारी। लोगोफोर, नोंथांमोनाथ' पार्ट 1 आरो पार्ट 2 खौ बयबो नायबाय जानांगौ आरो पार्ट 3 खौबो एसे आगोलावसो रिलिज खालामनानै होबाय। लोगोफोर, नोंथांमोना नायाखैब्ला एमबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरो आंनि डिसक्रिपसनावबो लिंकखौ होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामगोन होननानै।